हेलो लोगोफोर दिनै फेरेंगानि सायाव रायलायगोन आरो प्रमद बर' आरो गोबिन्दनि सायाव डिसकास खालामगोन। नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय, अब्ला नोंथांमोना बुजिगोन। पिस एकर्ड जाखांनानै आफ्टार पिस एकर्ड अलमस्ट 3 years रानिं जाबाय। बिथांमोना शान्ति सुक्ति खालामखांनायनि उनाव within 6 months 6 दाननि गेजेरावनो जि इन्डिभिफोरनि जि समस्या जि जेंनाफोर बियो 6 दाननि गेजेरावनो गासिबो सलुसन जागोन होननानै बुंदोंमोन, नाथाय दिनैसिमबो गैया। भेरि आनफर्चुनेट दिनैनि दिनाव जोबथेसालियाव गोबां इन्डिभिफ्रा दिनै दङ। सानदोंमोन बिथांमोनाबो बे एकर्डनि गेजेरजों उइथ दिस पिस एकर्ड एबा पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों शान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव गजोबगोन होननानै बिथांमोना गोबां मिजिं सिमां सुजुदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो, बिथांमोना दिनैसिमबो अलमस्ट 3 years रानिं जालांबाय। दिनैसिमबो बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। बिथांमोना बुंबोबाय थादों सिगांनिफ्रायनो, एकर्ड खालामनायनि उननिफ्रायनो बिथांमोना बुंबोबाय थादों जेलाव थानाय जेसेबां लिडार्स एन्ड केडार्सफोर दं बिथांमोना बे एकर्डनि गेजेरजों गजोबगोन आरो उदां अखोराङाव बयबो फैनो हासिगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। आरो गावनि जाति बंस बाय बाहागि न'खरनि गावनि बिसि फिसाफोरजों मोखां नायलाय नायलाय आलो गोजोन संसार जानो हासिगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय दिनैनि दिनाव बिनि उल्थाखौसो नुनो मोनदों। दिनै 3 बोसोर बारलांबाय, 2 बोसोरल'सै। बे केस बुस्थुआ सानसे साननैयाव गनांगौ होनबा गग्रा बुस्थु नङालै। ल'नि नेमनि गेजेरजोंसो आयेननि गेजेरजोंसो बेखौ बहननो हायो, बेखौ बयबो मोनथिगौ। नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना जुदि साफा साफा गोख्रों नेशनेलिजम सुप्रिम जुदि सेक्रिफाइस खालामदोंमोनब्ला, जुदि फ्रिडम फाइटार मोनब्ला, बर' जाथिनि थांनाय थैनाय आरो दुखु खस्थ'खौ बिथांमोना मोनथियोमोनब्ला आरो इन्डिभिफोरनि जि खस्थ' खालामनाय बेखौ बिथांमोना जुदि मोनथियोमोनब्ला, अननाय दङमोनब्ला, शान्ति सुक्ति खालामखांनायनि उनावबो दिनै गवाखै। बिथांमोना बुंदों इनिसियेटिभ लादों होननानै बुंदोंमोन गोदोनिफ्रायनो, नाथाय दिनैसिमबो दिनै जोबथेसालियाव थानाय बिथांमोना जेबो खबर गैया। दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड? बेनो नामा नोंनि शान्ति सुक्तिआ फेरेंगा? दिस इज कल्ड पिस एकर्ड। पिस एकर्ड होननानै बुङोब्ला नोंथाङा माखौ बुजियो? व्हाट इज द मिनिं अफ पिस एकर्ड? पिस एकर्ड होननानै बुंब्ला जाया। पिस होननाय सोदोबानो ओरैबायदि माने माबाखा, मिनिंफुलखा, पिसफुल होनो जायखौ ट्रेनकुइलिटि, जेबो दावराव दावसि, जेबो गन्डगल गैया, मुचुवेलि गावजों गाव माने हारमनियास एबा मुचुवेलि गावजों गाव कर्परेसन खालामलायनानै जेबो दावराव गैया, जेबो कनफ्लिक्ट गैया, जेबो कन्ट्रभार्सि गैया, जेबो कन्ट्रभार्सियेल गैयाजासे शान्तियै थानो हानायखौसो पिस एकर्ड होननानै बुङो एबा पिस गोजोन होननानै जों बेखौ बुङो। बाट दिस इज नट पिस एकर्ड। अनलि बियो प्रमद बर'नि पिस एकर्ड। पिस एकर्डनि नाम लानानै बिथाङा दिनै इन्डिभिफोरखौ आलु बानायजोबदों। मोनसेल' खोथाखौ आं बुंगोन, बारा आं बुंनो गोसो गैया, बाबाय आं बुंनो। बिथांमोना जुदि मोजां एकर्ड खालामनो गोसो दङमोनब्ला एबा इन्डिभिफोरखौ बे एकर्डनि गेजेरजों बयखौबो जुदि गहोनो गोसो दङमोनब्ला, जायनि थाखाय शान्ति सुक्ति होननानै बुंदों, बिथांमोना जुदि गहोनो गोसो दङमोनब्ला गमामायैनो बिथांमोना जि बे पिस एकर्डनि जि ड्राफ्टिं, जि MOSआव लिरनाय मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्टआव जि लिरनाय क्लसेसफोर दं, जि दफाफोर दं, बे गासिबो आनएक्सेप्टेबल। इन्डिभिफोरनि केसखौ रिभिउ खालामनानैसो नायगोन होननानै लिरनानै लाबोदों। हाइनास आरो नन हाइनास मोननै थाखोनि केस बिथांमोना बाव लिरनानै लाबोदों। जायफोरनि केसा सिरियाल बम ब्लास्ट होनायनिफ्रायबो देरसिन, बिथांमोननि केसखौ रिभिउ खालामगोन, उइल बि रिभिउसो होननानै बुंदों, लिरदों। रिभिउ खालामखांनायनि उनाव आफ्टार रिभिउ बिथांमोननि केसा जुदि
हगारथावथावबा बिथांमोनखौ हगारगोन आदारवाइज जुदि बिथांमोननि जि केस रिभिउ खालामखांनायनि उनावबो जुदि दायनिगिरि मोनोब्ला बिथांमोना जोबथेसालियाव थाफिननांगोन होननानैसो बे एकर्डआव लिरनानै लाबोदों नाथाय बिथांमोना दिनैनि दिनाव गनांगौ होनबा माबोरै जागोन बियो नन हाइनासआ जाहैबाय फिसा फिसा केस बेखौ माने रिभिउ खालामनानै इजियैनो गहोनो हायो नाथाय दिनैनि दिनाव बिथांमोना जुदि साफा साफा गोख्रों दैदेनगिरिमोनब्ला बे एकर्डनि गेजेरजों जेलाव थानाय जेसेबां केडार्सफोर दं नट अनलि केडार्स जेसेबां लिडार्सफोर दं बे एकर्डनि गेजेरजों गयोब्लासो जोङो पिस एकर्ड खालामगोन एबा बिटिआरखौ जों लागोन आदारवाइज वी डोंट वान्ट दिस टाइप अफ एकर्ड होननानै नोंथांमोना मानो बुंनो हायाखै दिस इज भेरि आनफर्चुनेट रायजो राजाफ्राबो कनसियास जानाया मोजां दिनैनि दिनाव जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्राय आन्दोलन खालामबोनानै 34 इयार्स सेपारेट स्टेट आरो स्टेटहुडनि थाखाय मुभमेन्ट खालामबोनानै दिनै जों मा मोननो हाखो 11 बोसोर प्रमद बर'आ रायजो राजाखौ थगायबाय सोरबा हाग्रामाखौसो 17 बोसोराव थगायदों जाख्ल'दों एक्सप्लय खालामदों डमिनेट खालामनानै जाबोदों होननानै बुंदों जुदि हाग्रामा बायदि सासे अनसुला नेता गैयामोनब्ला हाग्रामाया ओरैबायदि गुड हार्टेड काइन्ड हार्टेड मानसि बेबायदि लिडार मोननाय नङा दिनैनि दिनाव बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोनथिगौ अननाय दं बिथांनि दिनै इनिशिएटिभ लानानै स्ट्रंलि खामानि मावनायावसो 17 इयार्सआव बेबायदि हिउज डेभेलपमेन्ट जादों आदारवाइज नङाब्ला बेबायदि जानाय नङामोन बेखौ बयबो मोनथिगौ मा दङमोन बिटिसि आवलाय बे एकर्डजों गखाया जेसेबां जेलाव थानाय बे बिथांमोना गखाया जायफोरनि केसा गिदिर गोबाव टाइम नांबावगोन गगोन गनाया बेखौ आंबो लुगैयो समग्र जोंनि रायजो राजाफ्रा माने मिजिं थिदोंमोन बयबो एनडिपिफ्रा गजोबसिगोन होननानै नाथाय दिनै उल्थासो जादों होमबा मा दरखार दङमोन गवा होननानै नोंथांमोना मिथिखागौलै गजोबाबासो जोंनो नांगौ एकर्डखौ होननानै नोंथांमोना मानो बुंनो हागोन जुदि बे पिस एकर्डनि गेजेरजों एनडिपिफ्रा गजोबाब्ला जोंनो नाङा होननानै मानो नोंथांमोना बुङाखै वी डोंट वान्ट होननानै मानो बुङाखै हमको नहीं चाहिए होननानै दिल्लीयाव मानो बुङाखै मानो बुङाखै दिल्लीयाव माबा बड'लेण्ड नांला होननानैसो लिरना गारबोदों हमारा जो बडोलेंड का डिमांड था ये पीस एकॉर्ड से फुलफिलमेंट हो गया है होननानै बिथांमोना लिरनानै लाबोदों आज से हमको बडोलेंड नहीं चाहिए हमारा जो मांग है ये बीटीआर एकॉर्ड से फुलफिलमेंट हो गया है होननानैसो दिल्लीयाव लिरनानै लाबोदों थाखाय फाइनल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन लिरनानै बिथांमोना गारबोदों दिस इज भेरि आनफर्चुनेट हाग्रामायाथ' बेबायदि लिरना गारबोआखैना बिथाङाबो बड'लेण्ड बिदोंमोन नो डाउट बेखौ बयबो मिथिगौ नाथाय बिथांमोना बड'लेण्ड नाङा होननानैसो दिल्लीयाव लिरनानै गारबोदों बड'लेण्डनि फाग्ला जाग्राफ्रा बड'लेण्ड नाङा होननानैसो उल्थायै लिरनानै गारबोदों मोनसे टाइमाव हाग्रामाया बुंदोंमोन बड'लेण्ड मोननायनि क्राइटेरिया गैथ'वासो होनना बुंदों देयर इज नो क्राइटेरिया फर सेपारेट स्टेट अर स्टेटहुड होननानै बिथाङा बुंदों आई डोंट वान्ट सेपारेट स्टेट अर स्टेटहुड होननानै हाग्रामाया बुङाखै नाथाय बिथांमोना हाग्रामाखौ ससाइटियाव गाज्रि मुं सुना होदों जाहाथे बिथांनि इमेजखौ गाज्रि खालामनो हायो दिस इज भेरि आनफर्चुनेट बिथाङा बड'लेण्ड जाथ'वा मोनथ'वासो होननानै बुंदों क्राइटेरिया गैथ'वा गोबां जोंनो माने गोरों गोरा लाइमोनफोर जोंनो नांबावगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय बेबायदि बुंनायाव बिथांखौ माखासे दैदेनगिरिफ्रा बुंदों माने पलिटिकल पार्टिनि दैदेनगिरियानो जा एबा स्टुडेन्ट इउनियन दैदेनगिरियानो जाया मानो बिथांमोना बुंदों क्रिटिसाइज खालामदों ससियेल मिडियाआव बुंदों जोलैनि हांगार होननानै बुंदों जातिनि सेन्टिमेन्ट गैया नामा ब्लाड गैया नामा होननानै बिथांखौ बुंदों बर' जातिनिफ्राय हाग्रामा महिलाखौ एरख'नांगौ होननानै बिथांखौ गोबां माने मुं सुबोदों नाथाय नोंसोरबायदि गोरों गोराफ्रा दिनै बड'लेण्ड नांगौ बड'लेण्डनि थाखाय जोङो जिउ दान होनो हाग्रा मानसि जोङो सुप्रिम सेक्रिफाइस खालामनो हायो होननानै नोंथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनै क्राइटेरिया आरो पलिसि दङ होननानै नोंथांमोना दिनै मा खालामखो वेर इज योर क्राइटेरिया फर दा सेपारेट स्टेट बोरो नोंसिनि क्राइटेरिया एन्ड पलिसिया मा जाखो आनटिल आनलेस जेब्लासिम बड'लेण्ड सेपारेट स्टेट क्रिएसन खालामनो हाया अब्लासिम जोंनि मुभमेन्टआ कन्टिनिउवासलि सोलिलांबाय थागोन होननानै बुंदोंमोन
दिनै मा जाखो 11 बोसोर रायजो राजाफोरखौ नोंसोर बुरबक बानायबाय थगायबोबाय रायजो राजाफोरजों गामिनि लेखा रोंनाय रोङि गोरिब गुन्द्रा बोराय बेन्थ गासिबो सेपारेट स्टेटनि थाखाय बयबो बाहागो लादोंमोन सिन्देल जलायलायनाय गोरिब गुन्द्राफ्रा बुजाबोदों आलादा रायजो सेपारेट स्टेटनि नामाव दिनै नोंथांमोना दिल्लीयाव बड'लेण्ड नांला होननानैसो लिरनानै गारबोदों अब्ला जोलैनि हांगारा सोर जागोन दिनैनि दिनाव सोर जोलैनि हांगारा कमेन्ट बक्सआव लिरनानै हर प्रमद बर' आरो फेरेंगा नोंसोर बायदि दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' जाथिनि गेजेराव डिभिसिभनेसखौ नोंसोरो लाबोदों नोंसोर लाजिनांगौ नोंसोरो सेमलेस गोजा नोंसोरो गावजों गावबा नोंसोर केसलायनो हायोना सैथो खोथाखौ नोंसोर बुङोबा माबा ओंखाम गोमागोन नामा नोंस्रा लाजिनो रोङिफोर नोंसिनाव जेबो मेनार गैया रायजो राजाफोरखौ नोंसोरो माबोरै माने बिहेभ देखायनांगौ माबायदि कनभिन्स खालामनांगौ नोंथांमोना बेखौ दासिमबो मोनथिया सोलोंनानै ला बोरो नोंसिनि बड'लेण्डआ दिनै लेक्सार होनो फैदों सान्थि फैबाय होननानै बुंदों लाजिनो रोङिफोर बुंबाल'सो नोंसोरो गन्थङाव दै हाबो दिनैसिमबो इन्डिभिडुवेल गवाखै जोबथेसालिनिफ्राय मा एकर्ड बियो दिस इज व्हाट टाइप अफ एकर्ड गजोबा होननानै मोनथिखागौ नामावल' फिस एकर्ड बर' जाथिनि जौगानायखौनो नायनो हाखाया बेलेग जाथिया थेवबो नोंथांमोना मानो बेबायदि खालामखो नोंसोरनो सिफ जामोन नोंसोरो बिटिसिनि MCLA हेन थेन जानो नोंसोर जामोन इसिबां गोजौआव सहैखाबायमोन जोंनि बर' रायजो राजानि जि आन्दलन खालामबोनाय बे इसिबांबा गोजौआव सहैखाबायमोन नाथाय दिनैनि दिनाव बड'लेण्ड मोननांगौआबो असम्भब बे सिदा खोथा रोजा रोजा बर' फिसाफ्रा थैबावनांगोन ब्लाड सेट जागोन अब्लासो बड'लेण्डखौ मोनगोन आं नाङा बुङाखै जोंनो नांगौ बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनोबा जोंनिनो खुंथाय जोंनिनो पावार एभ्रिथिं जोङो मोनजोबनो हागोन अब्ला सोर जोंखौ सेरग्रायालाय जोंखौ सोर सिखोमानो हानो जोंनि बर' लाइमोनफ्रा दिनैनि दिनाव ग्रेजुवेलि बयबो माने आपग्रेड जाबोगासिनो दं गोरों गोरा जाबोगासिनो दङ नाथाय दिनैनि दिनावबो जुदि गावनि थाखानाय मोनखानाय पावार फांसनखौसो खोमानानै लादों बे मा जाखो बियो एसेबाबोथ' बारायनांगौ ना एकर्डआथ' जानानै थांबाय बिटिआर एकर्ड पिस एकर्ड बहाथो नोंसिनि बारायनायालाय लाजिनो रोङिफोर आरो जुदि बे जेसेबां जोबथेसालियाव थानाय इन्डिभिफोर दं बिथांमोना जुदि उइथिन बे 2 इयार्सनि उनाव जुदि गवाब्ला बिनि दायनिगिरिया फेरेंगा जागोन प्रमद बर' गबिन्द बे सिदा खोथा आरो गखानाय नंखाया दानो बे सिदाखा गनांगौबा बे एकर्डनि टाइमावनो गनांगौमोन बे ड्राफ्टिंआवनो लिरनानै लाबोनांगौमोन गजोबगोन ना गजोबा गयोब्लासो जों साइन खालामगोन आदारवाइज उइ डोन्ट वान्ट टु साइन दिस टाइप अफ एकर्ड होननानै नोंथांमोना बुंनांगौमोन मानो बुङाखै दिनै फाग्ला बोरदों ससियेल मिडियायाव इनिसियेटिभ लागासिनो दं जागासिनो दं गसिगोन बिसिबां गोबावनिफ्राय नोंसोरो बुंबोखो हाउ मेनि टाइम्स नोंथांमोना बेबायदि खोथा बुंबोखो जायफोर बिथांमोना दिनैसिम जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बिथांमोननि न'खरनि जाथि बंस बाय बाहागि गथ' फिसाफ्रा दिनै बिमा बिफाफ्रा दिनै हालाय हाफाय जानानै दङ गोबां एक्सपेक्ट खालामदोंमोन बे एकर्डजोंनो गजोबसिगोन दिनै गैया जिर' इन्डिभिफोरनि जि होम सेटेलमेन्ट जि रिहेबिलिटेसन बेनिबो मोनसेबो मोजां इनिसियेटिभ लानानै दिनैसिमबो टिल टुडे जेबो खामानि मावनो हायाखै अब्ला नोंसिनि सान्थिया फोरो नोंसिनि फिस एकर्डआ बोरो नोंसोरबायदि मानसिया जुदि जोंनि समाजाव इन आवार ससाइटि थायोब्ला ओरैबायदि पलुसन जागासिनोखा गावजों गाव माने अरलायनाय कन्ट्रभारसि जानाय कनफ्लिक्टिं जानाया बारानिफ्राय बारा जाबोगासिनो दङ मोनसे गान लिरदोंमोन माने इउपिपिएलनि बे गाना ओरैबायदि लाजिथाव हारिनि मानसि हारिनो गावजों गाव नेवसिलायनाय गैया मुगैलायनाय गैया फोरो नोंसिनि मुगैलायनाय गैया लाजिनो रोङिफोर बेनो नामा नोंसिनि सान्थि सुक्तिया हारिनि मानसि फंबाय नेवसिलायनाय गैया होनलायनाय गान लिरग्रा सोरमोन बिलाय मानो दिनै गावजों गाव मानो नेवसिलायखो लाजिनो रोङिफोर फिननाय हो माब्ला गगोन जोबथेसालिनिफ्राय आरो बे गनांगौआबो इजि नंखाया दिस इज नट इजि गनांगौबा सिगाङावनो गनांगौमोन दालाय आरो 3 बोसोर जाबाय
2 बोसोरल'सै गाव गाबागाव आदार बुगाव जाजोब्बाय सोर मोनजादों ना मोनलोंदों ना सोर जोबथेसालियाव रांथाब खुथाब थानांदों बेखौ रावबो एनडिएफबिफ्रा इउपिपिएलनि नेताफ्रा नायनो बिसोर टाइम गैया बोरैहाय माने आफ्टार 2 इयार्सनि उनाव इलेक्सन गेलेनो मोनगोन बोरै आं बिटिसिनि एमसिएलए इएम डिपुटि चिफ जानो मोनगोन बिनिल' बिथांमोना थिंकिं खालामगासिनो दङ बिनिल' स्ट्रेटेजि लागासिनो दङ जेबो इनिशिएटिभ लायाखै रायजो राजाफोर बे सिदा खोथा नोंथांमोना कनसियास जानाया मोजां दिनैनि दिनाव बिथांमोना जुदि एनडिएफबिफोरनि दुखु खस्थ'खौ जुदि बुजियोमोनब्ला बेबायदि खालामनाय नङामोन दिनैनि दिनाव बिथांमोना खामानि मावदों होननानै बुंदों बहाथो बोरो इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो गावजों गाव मोखां नायलायि गामिनि मानसिफोरनो गावजों गाव नायलाया न'खरनि मानसिया मोखां नायलाया बेनो जाहैबाय नोंसिनि पलिटिक्सआ खालामफ्रा पलिटिक्स खालाम पलिटिशियान जानो गोसो जा मानसिखौ कनफिउज खालाम ओइ नोंखौ नाङा उइ डन्ट वान्ट इउ बेफोरबायदि मोनसे खोथा जायो नामा नोंखौ नाङा उमुखौ नाङा नोंसोर एप्रचसो खालामनांगौ हाउ इउ केन एप्रच रायजो राजाफोरखौ माब्रै कनभिन्स खालामनाय माब्रै लाबोनो हागोन बेफोरसो मोनसे स्ट्रेटेजिब्रा सोलोंनानै ला पलिटिशियान जानोब्ला सोलोंनानै ला मा रोखोमै पाब्लिकनो अननाय होयोब्ला पलिटिक्सआव नोंथांमोना बेनिफिट जागोन बेखौ सोलों सोरखौबा क्रिटिसाइज खालामनानै जेबो लाब गैया बुजिबाय आरो नोंथांमोना जिबायदि गिदिर गिदिर इन्सुरेन्स होदोंमोन जिबायदि कमिटमेन्ट होदोंमोन दिनै माथो मावखो ओरैबायदि गिदिर गिदिर माने इन्सुरेन्स होदोंमोन गैया जायनि थाखाय बिथांमोना दिनै इनिशिएटिभ लादों होननानै थगायनो गोनां जादों रायजोफोर हाखाया सिदाखा गनांगौबा बे 1 बोसोरनि गेजेरावनो गनांगौमोन 6 मासनि गेजेरावनो गनांगौमोन दिनै 3 बोसोर रानिं जालांबाय बहाथो वेर इनिशिएटिभ बा इसिबां उस्तादगिरि वेल एडुकेटेडबो दं गोरों गोरा दं आयु रावनिबो खोथा खोनासङा ओरैबायदि अभार स्मार्ट आइ एम दा बेस्ट नो वान इज गुड नैबेबायदि स्टाइलनि मानसि दं इउपिपिएलआव ओमफ्राय खिफुद्दा पाब्लिक प्लेसाव फैनानै जेबो खोथा बुंनो हाया एभ्रिथिं इज फेक जेबो खोथा बुंनो हाया नंखाय फै रायलायनोबा आंजों फेस टु फेस ससियेल मिडियायाव दम दङब्ला नायथारनां नोंसिनि बाहादुरिखौ फोरो नोंसिनि इनिशिएटिभआ बे एकर्डनि गेजेरजों गजोबोनो मानोथो गवासै सोरबाया कनभेक्टेडखानो कनभेक्टेडखाय गवा कनभेक्टेडखा मानसिखौ जुदि मोनथिखादोंब्ला मानोथो साइन टाइन होनो नोंथांमोना मानोथो लांखो कनभेक्टेडआनो जाबा एनि बे एकर्डजों गयोब्लासो जोङो साइन खालामगोन बे खोथाखौ नोंथां मानो बुंनो हायाखै पाब्लिकफोरजों मानो गुवारै नोंथांमोना बिफोर साइन खालामैनि सिगां मानो डिसकास खालामाखै मानो पाब्लिकफोरनो इन्टारप्रिटेसन खालामाखै बिनि दायनिगिरिया सोरनि प्रमद बर'नि जुदि रायजोफोर प्रमद बर'आ बे एकर्डनि सायाव गुवारै इलाबरेट खालामोमोनब्ला एबा इन्टारप्रिटेसन खालामोमोनब्ला प्रमद बर'आ बिटिसिनि सिएम जानो मोननाय नङामोन बेबायदि अपरचुनिटिसखौबो मोननाय नङामोन बेनो लास्टखामोन प्रमद बर'नि लास्ट आरो गावबो मोनथिखाबायमोन आंनि दिनाव बड'लेण्ड जाया आं मोनखाया आङो होनबा आं मा खालामनो थगाय थसि पाब्लिकफोरखौ गामिनि जाम्बा जाम्बिफोरखौ थगायनानै आङो पलिटिक्स खालामनानै आं बिटिसिनि चिफ जानोसै नै सिएम जाबायानो नै मोनसे टाइमाव बुंदोंमोन आंनाव बेबायदि हप्स एन्ड एसपिरेसन गैया होननानै बिथाङा बुंदोंमोन बिटिसिनि सिएम जानाय चिफ जानाय एमसिएलए माबा हेनथेन जानायनि आंहा जेबो ड्रिम्स गैया होननानै बिथांमोना बुंदोंमोन जेब्ला आं बड'लेण्ड मोनगोन अब्ला आंनि आइ आफानि गामियाव थांनानै आङो संसार जाहैगोन आलो गोजोन होननानै बिथाङा बुंदोंमोन दिनै मा जाखो ओंखायनो इंराजियाव मोनसे एग्जामपलआ रोखा दंलै प्रमद हिस्टरि रिपिट इटसेल्फनो जारिमिना हारसिंनो ससाइटियाव एबा समाजाव रिफ्लेक्टिं जायो बुजिबाय ओंखायनो जि खोथाखौ बुंनो एसे फ्रुइटफुलनेस एबा ट्रुथफुलनेस खोथाखौ नोंथाङा बुङोब्ला मोजां जायो जायनि थाखाय नोंथांनि पलिटिकेल केरियारा दिनै बरबाद जाबोगासिनो दं एसे मोजां खोथाखौ बुं मानसिखौ माबोरै एट्राक्ट खालामनो हायो हाउ इउ केन एट्राक्ट माबोरै एट्राक्टिभआव लाबोनो हायो बेनिसो स्ट्रेटेजि लानांगौ माबा नोंथांमोनना स्ट्रेटेजियानो लेथ्रा डार्टि पलिटिक्स बेखौ नाङा बैखौ नाङा हेनथेन आरोथ' गोबां खोथा बुंबावनांगौ बुंगोन आं बारा बुंनो गोसो गैला आरो बे भिडिअनि गेजेरजों आं रायजो राजाफोरखौ आपिल खालामो नोंथांमोनाबो फैबाय थानाय समाव कनसियास जानाया मोजां बिकज दिनैनि दिनाव प्रमद बर' दैदेननाय एबा फेरेंगामोन दैदेननाय इउपिपिएल सरकारा बर' रायजो राजाफोरखौ एक्सप्लइटिं खालामनानै दिनै जागासिनो दं
डमिनेटिं खालामगासिनो दङ बिथांमोना गावसिनि लाबाला ओरैबायदि ग्रिडि इउपिपिनि नेताफ्रा ओंखायनो कनसियास जा गावसिनि थाखा खामायनाय गावसिनि टेन्डार बुनाय बेयावसो बिथांमोना मुखुब जागासिनो दङ रायजो राजानि दुखु खस्थखौ सिगाङाव इलेक्शननि टाइमाव डिउरिं दा इलेक्शन केम्पिं गोबां गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो नोंसिनि न' मोखांनि लामाखौ बानायना होगोन नोंनि फिसानो साख्रि होगोन बेफोरबायदि एटसेट्रा गोबां खोथा बुंदोंमोन नाथाय जिर' मा जाखो बोरो 5 बोसोरनि गेजेरावनो समान जाजोबगोननो बयबो इकुवेल जागोन बोरोथो वेर इज योर इकुवेलिटि प्रमद बर' फेरेंगा एनिवे लोगोफोर थेंक इउ सो माच